आइदै लोगोफोर बिजनेस मावग्रा दालाय माने दख'ना नस्ट' नै लोगोफोर दायो मा होनो सोरनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हासिगोन निउ इयारनि अफार दङ लोगोफोर आंनावबो दख'ना मोनसिगोन आरो जोंना दखाना जाथ'आखैबाबो जोङो न'निफ्रायनो अनलाइनखौ स्टार्ट खालामग्रोबाय मालिकआ थगायबाय जोंखौ दासिमबो लुना होला दखानखौनो ओमफ्राय नै बेखिनि दङ दा बेखिनियावल'सो जोंना स्टकआवहाय ओमफ्राय बेफोर दङ जायनो नांगौ कालारफोरखौ माखौ फसायदों स्क्रिनशट लानानै बे WhatsAppआव माने मा होनो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय अर्डार खालामहरदो लोगोफोर नै दख'नाया नायनानै ला निउ इयारनि अफार कालारफ्रा नैबे गांसे ओमफ्राय नैबे गांसे माने अरिजिनेलाव साबसिन लोगोफोर कालारफोरा मा होनो माबानि बेखौथ' जि फसायदों आं बेखौ आं गावसो गाननो लुगैबाय आरोना नायनोसै गावबो गाननो हागौ थिग गैया ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय नैबे गांब्रैल'थारसै आरो थांजोब्बाय लोगोफोर गांसे गांनै गांथाम गांब्रै बिराद मोजांथार गाननो एकदम माने फाथ्ला माने रेजें आरोना दस्राफोर बायदि गिलिर बिदि नङा आरो जि मोजां रेजें आरो आं बिदि दख'नाफोरखौ जि मोजां मोनो रेजें आखाइजों दानाय लोगोफोर जि मोजांखा अर्डार खालामदो आरो नै बेयावबो खैखानमान दं ओमफ्राय नै बे एसे साइनिंसिन मोजांसिन गल्डेनसिन आरोना खिन्थु बेयाव एसे फुदला नुदों केमेरायावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै उनावहाय नैबे कालार मोनसे ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै गल्डेन माने माबायाव साबसिन मा होनोमोनलाय माबायाव साबसिन आरोना लोगोफोर मा होनो रियेलाव साबसिन ओमफ्राय आरो नैबे गांसे दङ बेबो मोजांथार गाननोबो गाज्रि नङा दख'नाया मोजां लोगोफोर अर्डार खालामदो दे मिथु आरो मिथिनिफ्राय लोगोफोर नैबेबो गांसे हाबाब खनदोलाय ओमफ्राय देखायदोलाय खनदोलाय लोगोफोर मेंलायलायोहाय लोगोफोर ओमफ्राय नैबेबो गांसे दङ नै नायनो हागोन लोगोफोर आं ओरै आलनायावनो दोननानै देखायबाय नोंथांमोननो नै नायनो हागोन आरो गासिबो खेबसेबाव देखायबावनोसै नै बे कालार दङ नै दा बे गोमोबो दङ बेसर बिबार जि मोजां दा बेसर बिबारनि टाइमजों बेसर बिबार दख'नाजों फटक साफायनो रिल्स बानायनो लोगोफोर ओमफ्राय नैबेबो मोजांथार नैबेबो बे गोमो आरो गोमो दावदै ना मा होनो ओमफ्राय नैबेफोरबो कालारफोरखौबो माने बावलायलांबाय दाना ओमफ्राय नैबे ब्लु बयनिबो फेभरेटखा बे ब्लु आरो गल्डेन माबा ओमफ्राय पिंक आगर दं आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे नैबेखौ देखायबावबाय आं बेसर बिबाराव पिंक ग्रिन गोबां दङ माखौ फसायदों नोंथांमोना स्क्रिनशट मारिनानै आंनो हरनो हागोन स्क्रिनशट मारिनानै दिन्थिनो हागोन लोगोफोर नाय नांमारगौबा स्टार्टिंआव WhatsApp खालामग्रो आरोना लोगोफोर मानोना डाइरेक्ट आननोन नाम्बारबा एसे हमनो उसुबिदा मोनो नालाय नोंथांमोना WhatsApp खालामनानै ओमफ्राय नांगौबासो जोङो माने ओमफ्राय नांगौ बादिबासो जोङो कलखौ हमगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नांगौबा WhatsApp खालामग्रोबानो जाबाय आरो बे नाम्बारावहाय